Hello guys. Saya lagi ओमफ्राय बिलोगार नायनो थांसै आरो जों दायो ओंखारहांबाय नायदो लामाफ्रा बेसे बरिया बेसेबां मोजां नायलांबाय माइ हादों नै एसे लोंहरलाय Start dulu nih. Bisa. Ada apa le logoper? Nailande. Pari. Naik agak senane जोङो नैबेयावहाय टिकेट लानांगौ नै नायखा फैबा बहुद लाखायो फैयोबा फैजायो फैयाबा गेटआ टिकेट दानदों जों दायो टिकेट दानगासिनो दं जोङो दायो लाबाय बेसेबां लाखो जोंना गारिखौ गारनो 200 दैया नैबेनो जानांगौ आन्दासाव नैबेनो स' लोगोफोर थांसै नायलांसै नै गेटआ नै बे सिंजों हाबलांसै इयावनो सोरखौबा खुरमा बानायनानै दोननांसिगोन गारि हाबलांनो मोननायनि सफैहांबाय जायना माबायदि मोनदों माने मोजाङानो जोबोद बरिया नांदों माने जायगाफोरखौ नायनानै आरोना दैफ्राबो बिराद बरिया आरो एरियाफ्राबो ओरैबायदि मोजां वाटारफलनि दैया बेनो जागोन सिगाङावहाय वाटारफला ओमफ्राय जोङो दायो नैबेयावहाय फार्स्ट पार्किंआव थाथ'दों आरो गारिनि दामाबो बिराद लायो आयौ फार्स्ट पार्किंआव गेटआव एन्ट्रियावनो 180 होनदों नामा 180 बैयाव 180 ओमफ्राय आरो नैबेयावहाय 30 थाखा लाबावो पार्किंनि फाग्लासो बेसेबां फैसा लायो आयौ जारलासो बाइकजों फैनाया साबसिन आरो नङाबा गेट बारनानै दोनबोनांगौ मानसिल' हाबबोनांगौ थाबायनानै जायगाफ्रा नायनानै ला थांबावनोसै नायलांबावदो ग्रुपआव ना मानसि माबानायसो लेथ्रा गारनाय खोमा गारना स' लोगोफोर नायदो जिरायग्रा दंलायलायखायो नै मालाय थाबायनानै फैबाय जोङो गारिखौ दोननानै माने ओरैबायदि नेटानो नांस्राया जायगायालाय बिराद मोजां आरोना ओमफ्राय नेटानो नांस्राया मा जानांगौ जाखो बिदिजोंलाय जों बोरै जों थांगासिनोसो दं जों मोनाखै दाबो थाबायगासिनोसो दङ फाग्लाफ्रा गारिखौ एफा गोजानाव दोननानै अ माय गड थांबाय वाव ओइ नै एसे नुहुरजोबबाय Oh my God! Wow! It is the fall. Oh my God! Mansi gaya pada roba. Wow! Logofer naide. Oh my God! What happening here? Wah, nice. Lovely. Aku bikin celupnya. Oh my God. Mansi begini. Kan nazar dekho, guys. Ye dekho, waterfall. Aja pas. Bikin sih. Handles. Ya. Bukannya bu betul betul fatal dia. The waterfall.
नुलायलायदों wow जों लोगो दावगाखालांसै नै बेयाव फ्रेस लोगो सासे गोजाव दंहैयो बेफोरसो दा प्लेसआ बेयाव थांनो लुबैलायदों बाट थांनो मा खालामनो बेयाव थांनानैलाय बेयाव बे एखेखा प्लेसआनो मोजां नांदों फार्स्ट टाइम फैदों बेयावहाय बिलोघाट माबा मा होनोमोनलाय कार्बि आलं बिलोघाट फार्स्ट टाइम फैदों थान्दा जायगाया बिराद मोजां नांदों ओरैजायनो गायनो दंजोबो जोंहा बि-बयस बिथांमोनाबो बेयावनो फैनानै भिडिअ खालामखांबाय बै गोजौसिम थांनानै मोख्राबो दङ बेयावहाय मोख्रा दंसोयो मोख्रा दं मोख्रा दङ ओमफ्राय बि-बयसमोन बेयावनो मा होनो गावनि भिडिअखौ खालामफैदोंमोन ओमफ्राय माने माबायाव आरोना सिगाङाव जोंथ' लोगो मोनाखै अब्लाबो बेनिफ्राय जों नै सारफ्रावलायबाय मोजां लोगोफोर नोंथांमोनाबो फैदो मालाबाफोर मोजाङै जिरायनो मोजाङै नायफैदो अखा फ्रि फ्रि बायदिनो फ्रि फैबाय थाखायो अखा हानाय बायदि माबायदि मोन्दों नायनानै नाय बे खाथियाव थांनो गिला खोमानानै नायो आरो जाबाय बेसे मोजां जायगाया Yes! Oh, kiddo! I made it too! गोबावजों खेबसे फैनायथ' नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम नुदों ओंखायनो मोजां नांदों Oh my God! जोंहा बायदि जायगाया ओरैबायदि बरिया थांनोनो बालायलायदों थांनोनो बालायलायखादों माने बिराद बरिया नांदों नुनायलाय बरिया मोनखायो माने एकदमबारे मोख्रायाबो गोजाव मानै दङ ओरैनो बेयाव मानै दङ मोख्रा मानै दङ मोजां बे अन्थाइयाव जिरायनानैल' थाहैनांगौ माने फैखायो बिराद बरिया
लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि नायनो लुबैदोंबा फैदो खनसे एसे फैनानै नायफैनाय बिराद बरिया आरो जानुवारियाव साबसिन जायो मानो होनबा मानसिफोर देरो जायो जुदि मानसिफोरा गैद्रायानो जों सानैल' बिराद बरिया जादों मानसि गैयियाव मानसि बुरजाबा जेव फट' साफायनो जायगा थोआसो जायो ओंखायनो बेयाव मोजां जायो बिराद बरिया नांदों मोजां जायगायाव फट' थांदों आरो yang moजां सुजुग सुबिदा बिलोगाटखौ नायनानै लाखानायनि आहा मानो होनबा इयुनाव फैनो मोनगोन ना मोना खुनु रिक्स गैया बोरैबा फैनो मोननायसो मोननाय गोबावजों खेबसे मालाबाबो लोगोफ्रा लाबोयोबा फैनो मोनगोन खोमा मानसिफोरबो रावबो गैया ओरैबायदि बरिया मोनजायो नाथाय मा खालामहैनो साननानै दा ड्रेसबो गैया Pipi oka, kone oka, rang berpade di barden kone bara, sude bara. Woohoo! Lagi nilaga. Enjoy. Moजां मोनदों. नोंथांमोना फैयोबा मोजां मोनफैगोन जानुवारि मासाव फै जानुवारि फेब्रुवारि मासाव नोंथांमोना फैयोबा बिराद मोजां मोनगोन बेखौ नुनायाव मबाइलाव बिराद फिसा नुयो खिन्थु गोजौआव नायदो हास'नाय बायदि नुलायलायो ओमफ्राय खाथियाव थांनानै नायलाय मानसिफोरखौ बेयाव मोलेलेसो नुयो बयसआबो बेयाव भिडिअ लाखांबाय नोंथांमोना नायनो हागोन लान्थि खुनानै दुगैलायदों नोंथाङा बिराद इन्टारेस्टआव थांगोन मोजां मोनदोंना प्लेसखौ मोजां नुदोंना नोंथांमोना कमेन्ट खिन्थानो बबे जायगानि नोंथांमोना मिथिखाबाय आं नोंथांमोननि खिन्थागासिनो जाबाय कार्बि आलं बिलोगाट कार्बि आलं बिलोगाट माने बियो कक्राझारजों बा मा बियो गैला फट' जाबायला बिनिफ्राय फैखांनाय बायदि नुबायना फैखांनाय बायदि नुदों नाथाय बेयाव दै सिजोब्बाय सेस बिनि दैया फैजोब्बाय बेयाव फैखांनाय बायदि नुदों जानांगौ अखा सिनाय बायदि नुदों बैनि दैया बेयाव फैजोबो बिराद बरियाखा जायगाया हले थान्दानो थाबाय थानो बिराद जोबोद थांसै जाबाय रेडि जाजोब्बाय गासिबो लट गोइं आदे हमको जा रहा है स' नोंथांमोनखौ नायनायनि थाखाय जोबोद धन्यबाद साबायखर होनाय थाबाय नोंथांमोना आंजों भिडिअ जोबजासिमाव सापर्ट होनायनि थाखाय नोंथांमोनाबो जुदि नायनो लुबैदोंब्ला फैनानै नायफैबानो जाबाय बिलोगाट सम मोनोबा मोजां सम लानानै बियो कार्बि आलं बुखाघाट ना मा जगमखाजों हाबनानै ओरैजाय जाबोयो गारि गंनै फैजेनबाय आरो दा माबे समाव फैबावगोन जोंथ' बुंनो हाला मानो होनबा आंबो थांसैलै बिराद डेन्जार लामाया हाखर गोजानो बेयावबो गोथौखा बेजोंबो बिराद गोथौ नै लामाया गुवारथार नै बे स्पिड जाबाथाय सेस खानाय डेन्जारखा लामाया What the people of the seas take फैनायावलाय जेबो नङा हाखर सिंजोंसो हाबलांबावनांगौ जायो ओरैसो बे डेन्जारजोंसो हाबलांनांगौ बेजों ओरैजाय आराम लासै नै दन्दरसो बेजोंसो हाबलांनांगौ बेजों हाबलांदो बेजों लासै खावगा Oh my god दसे हायथाबाय आं बैयाव थांनो नागिरदों बेयावहाय थांनो नागिरदों Oh my god मोनफैबाय मोनफैनाय जाबाय लोगोफोर
Kita lihat ke belakang ya. Ini guys, ini sini lah. Dalungan. Siap di kilo pun ada lagi. Itu ini kuah. Kali थांबाय दाना थांफिननायावसो जालायसै मोदोमाबो गैथारला खावलायनो हाया थांफिननायावसो जालायसिगोन दाना उरलांबाथाय सेसखा थांफिननायावसो लिंलाथारना नै हमखालायनो थांसिगोन दा एसेबावबानो नै बे गुगालांबानो बेयाव ज्राव फैनायाव दन्दर सिंजों हाबलांनांगौआबो मामुलि नङा नैबेयाव गासै गाहरफोराबा नैबेफ्रावबो हाखर हाला दंलाबायजोबो सिंजों हाबलांसै Oh my god सिंजों हाबलांलायनांगौ Oh my god What is this? हमख्लायनानैसो बिराद खस्थ' बेयाव थांनाया सोरबा थांगोन नामा सिंनिसो हाग्रा सिंसो हाबलांनांगौ जोबोद खस्थ' हमथालायनानैसो थांनांगौ दा बे औवायाबा गोथांना गोरान गाफ्लांबाथाय नैबेयाव थांखादों नैबेयाव गादों बिराद खस्थ' देनजारलै लामाया गोलै जाव गाब्र'बाथाय सिङाव फैथारखा बिराद हाबलांखायो
थांसै मोनफैबाय नामायो खाथिसिम थांथारनो हाबाय जेन जेन oh my god oh my god 지어씨마 타와랑네 oh my god खाथिसिम थांनो हाबाय हाजेन टेन आयौ गिलुं गिलुंथार हाखर गोजाबाला गोथौ गोथौ दै खाथियाव थानायनि मजायानो बेलेगखा so thank you लोगोफोर नायनायनि थाखाय दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय जों थांनोसै मेंबाय thank you for seeing